आं मा होनदों बेखौ माबा खालायथाबनो। औ बेखौनोथन आङो र' 4:30याव होनदों दा। 4:30 बजे नेनो हाया आङो, खोनाबाय नोङो? हाबा अबावथ' मोनना मोन हरनांगौ आंलाय होमबालाय। नों अबे रावनो मानो खोसा होयो बिदि खालामा नोङो। आयु, नोंनि नांगौआवहाय हरगोन, नों बिहरबाय जेखन। नोंनि मालाबा नोंनि बुरियानि माबा मोनसे जाबाथाय एमारजेन्सि बा नों हराव थाबा जागोन नामा आङो? आयु, बे माबा मोनसे खामानि जागोन बाल, मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा, आं सोरनाव मोननो? था नोङो, आं बेखौ मा आं गसाइगावनिसो मानसि, क'क्राझार। गसाइगावनि बाजार खिथा नोङो। हाबा। जेला नोङो आङो माबा बिदों, गावसोर सहाय बिदों आब' होननानै, मा केस नों मा गसाइगावनि मा मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो? गिलु बालुनो। गिलु बालु नङा नोंखौ, आं जेबो गिलु बालु जेबो खालाया आङो, खोनाबाय नोङो? आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय। बिदि मानसि नङा। नोंबो साख्रि, नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बेबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ? बेलाय मानो बेरै खालामनांगौ नोंलाय? हे, साख्रि मावनानै। ओइ बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै। नों नांगौ होनबाय नालाय, दे आं हरनो हागोनदां, होमबालाय हरदो, नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो। नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय, दे होमबालाय हरदो। हाबाब, मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो? मा मा होनखो, मा होनदों? नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो, खोनाबाय नोङो? आंना बोराया मा मावदों? आंनाबा बोराया मा मावदों? मा मावदों? नों जे आंखौ जेबायदि थगायदों, आंबो नोंखौ बिदि खालायगोन आङो, आंखौ जेबायदि खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामदों, खोनाबाय नोङो? गारि आवाज गंसे फंबाय, खोनाबाय नोङो? हो, आंखौ बिदि खालामनाङा नोङो। मा बिदि खालामदों बुंनाय नोङो आब'? जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय, दे आंबो मानिबाय। नों आंहा ओरैबायदि, आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों, गारि एक्सिडेन्ट, फैसा नांथारगौ, आंना सारभार डाउन, दे अके आङो बुंबाय, दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो, नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो। जेखन आङो साख्रि मावा, आंनि बोरायासो साख्रि मावो, बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना। नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होननो हाखो? बेखौ सानाखै नोङो? आं बोराय सोंग्रोनि मा सानाखै नोङो फार्स्टआवनो? नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय, एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो, एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो, मोनखायो। आङो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंनाव। नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय, आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोनदे। दे हरबाय। नोङो खुगा दं होननानै माबा आंखौ बुंना, खोनाबाय नोङो? आंहा खगाबो गैया, आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय। मानो होनबा नोंहा जुदि जाथारदों, गाराया नोंहा जादों, दे नों बिहरबाय आंनाव हेल्प, दे बिब' होननानै, दे आंबो मानिबाय, हरदे एकाउन्टआ। दाथ' आं साख्रि मावा, नों सासे साख्रि मावनानै नोंबो मिथिगौ। बोरायासो साख्रि मावदों, बोराया हरबासो आं मोनजायोना। हे, नों मा खालामनो हानो? आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै, गाज्रि खोथाबो होनाखै, जेबो होनाखै आङो नोंखौहाय। आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै, माबो होनाखै, आं फंबाय होननानै मानिदों, बास, खोनाबाय? बास बास नङा, नोंखौ बास दरनगोन आङो। आंखौ नों एकाउन्ट बेंकआव लाजिफिना होदों। आंनि फिसा, आंनि फंबाय थि नांगौबा नों मा जागोन बेखौ नाय। नोङो क'क्राझाराव थानो मोना नोङो, जेरावबो थानो मोना नोङो, खोनाबाय नोङो? बेखौ नोङो साननानै नाय। क'क्राझाराव थानो मोना आरो मानि माबा जाखो नोंसोरलाय? क'क्राझाराव मानि माबा जाखो? क'क्राझाराव सोनानै नाय, राजिबखौ सिनाय सिनाया? राजिब, राजिब माबा मा जायगा? नाराबारि, नाराबारिनि। ओमफ्राय माबा आब' फरमेलानि बिदानि फिसाला। फिसाला थिग दं, आंबो हरगासिनो, नों हायो ना हायो नायनि आङो, खोनाबाय? मानो होनब्ला आंबो आं बुजिखागौब्रा, मानो होनब्ला नङा बिदि खोना, नों हायो ना आं हायो नायगोन बेखौ आङो। नों केस गेलेनो हायो, आं बेसे गेलेनो नायगोन। आं गेलेया, केस गेलेया, आं दलदसो थागोन। आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया। नङा नोंखौ आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा खोथा, ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया। आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं, फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं। दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा, दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों। जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आंबो आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरनाय बिहरखांनानै जुदि आंनाव आखायाव फैसाया गैया, दा बोरायनाव दङ, बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेहायथ' थाखायो। नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ? हो, एकाउन्टखौ नों होगोन? हो, नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो? नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दा बायदियावहाय? मा हिनजावनो एकाउन्ट होगोन? हिनजावनो होगोन। मानो होआ? आं हिनजावनोबो। हो, नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो? हेलौ। औ। औ, मा? दानहरबाय गिनानै। दानबाय साला। आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे। हेल' औ। खालायना एसे। हो। थाबनो खालायना एकदम। माबायाव सहैगोननो 4:30याव। दे नासोबा लाथ'ना आंनो हगोनथ' आङो। आयु, आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आङो। आं गसाइगावनिसो होनखाबाय, आं क'क्राझाराव बे रावखौबो सिनाया। मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोङो सोरनो फन हरना नोङो मा गोदाव सोर मानसि बुंलाय। हाबा, र' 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 र'। मा र' र' र'? होमबालाय नों आब' फुरमेलानि जाथिबा आब' फुरमेलानाव बिहरनो हायोना। नङा, मबाइला सुइस अफ, मबाइला सुइस अफ, मबाइला सुइस अफ होनना बुंगासिनो दंथ' आङो। आब' फुरमेलाना? खुलुमबाय आङो, अ सुइस अफ मबाइलानो। फिसालाफोरनिलाय, बिहामजोफोरनिलाय? बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आव हाया दङ बिसोरो। एसेबाव बिहरनो हायोना। नोंबो गावनि आब'ना बुंदों, नों मोनबानो जाबायथ'। औब्रा, आंथ' आं हरनो हायोब्रा, ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै, फनानो डिउटियावसो दङ। बेनो होनो होब्रा बे लोगो खालामनाय। ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों, र' दा 4:30यावसो फैगोन होनना बुंदों। मानो थाखाय मबाइल गालांदों? मानो थाखाय मबाइल गालांदों नोंलाय? मानो थगाय जाखो बुंलाय? नै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे। मानो मोना? आं मानो, आं डिउटि मावा नामा आङो? हाबा। हा? सोरबा सोरनावबा सोंहरलाय नोङो डिउटि। मा सोर? बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना। सोर बुंदों? आयु, नंगौना नङा जाखोथाय? सोर बुंदों बुंलाय? माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा। मानो थांदों मबाइल? मानो मबाइल डिउटि मबाइल लाया नामा मानसिया नामा? 3:30यावसो, माबा 4:30यावसो फैगोन होनना बुंदों। नोङो दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन मामादां होनना बुंबाय आं। मा सासे फंबाय? आयौ। नों हरनायाबा हरनाया मानो बुङा? मानो दहाय फैयाखौ नोङो? हाबाब, नोंसो नोङो बिहरबाय, ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों, फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो। ओइ, नों दारेक्ट फैसा नांगौ होनना बुङाखै आङो, हागोन नामा बुंदों। हागोन नामा, औ जायखिजाया हागोन नामा होनदों आरो नों। हाया ना मोनसे एकाउन्ट बिहरना आङो। होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं, दा बुबाय थाबाय आङो, बुबाय एकाउन्ट थाबाय आं। बिनाखौ मा माबा लाजि फोनांगोन नोङो बुंलाय। हा, मानो होनांगौ जाखो सोरनो? नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे, होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो। आङो होमबा? नोंगुमैनाव सोंहरसै, ओमफ्राय आंनाव हरथोंसै, आं नोंनो हरसै बेबायदि आरो। दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया, दाथ' आंनि आखाइयाव फैसा गैयाना। मा बाल जां मिथिया, मुथुथे 10 मिनिट भितोराव सुना हर होनना बुंदों आं, खर' खालामनाङा आरो दा आं दा खर' जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो। दा आरो। असे फंबाय, खोनाबाय नोङो? औ ब्रा, होमबा बेखौनोथ' बुंदों आङो, मा होनो। हेल'। औ। आं मा होनदों बेखौ माबा खालायथाबनो। औ, बेखौनोथ' आङो र' 4:30याव होनदों दा। 4:30 बे नेनो हाया आङो, खोनाबाय नोङो? हाबा, अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होमबालाय? नों अबे रावनि मानो खोथा होयो? एकाउन्ट बिनाखौ बिदि खालामा नोङो। आयु, नोंनि नांगौआवहाय हरगोन, नों बिहरबाय जेखन। नोंनि मालाबा नोंनि बुरियानि माबा मोनसे जाबाथाय इमारजेन्सि बा नों हराव थाबा थागोन नामा आङो? आयु, बे माबा मोनसे खामानि जागोन बाल, मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा, आं सोरनाव मोननो? था नोङो, आं बेखौ मा सोंदोंमोन आं? आं गसाइगावनिसो मानसि, क'क्राझार। गसाइगावनि बाल मिथिया, खिथा नोङो। हाबा। जेला नोङो आङो माबा बिदों, गावसोर सहाय बिदों आब' होननानै, मा केस नों मा गसाइगावनि मा मा मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो? गिलु बालुनो। गिलु बालु नङा नोंखौ, आं जेबो गिलु बालु जेबो खालाया आङो, खोनाबाय नोङो? आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय। बिदि मानसि नङा। नोंबो साख्रि, नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ? बेलाय मानो बिदि खालामदों नोंलाय? हे, साख्रि मावनानै। ओइ, बे खालामदों नोङो? बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै। नों नांगौ होनबाय नालाय, दे आं हरनो हागोनदां, होमबालाय हरदो। नों नांथारगौबा, इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो। आंनि मोनफ्राय बिहरनांगौ आङो दा आंना बुंलाय। नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय, दे होमबालाय हरदो। आंखौ नोङो मा लाजि बेखौ नांगौ आंनो। हाबाब, मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो? आंखौनो नायबाय था नोङो। हे? खोनाबाय नोङो? मा? आंबो नै बुरिया डिसमिस खालायगोन साख्रिनिफ्राय, नोङो नायबाय था नोङो। मा होनखो? मा होनदों? नोंनि बुरियाखौ डिसमिस खालायनाय नोङो नायबाय था नोङो, खोनाबाय नोङो? आंना बोराया मा मावदों? आंनाबा बोराया मा मावदों? मा मावदों? नों जे आंखौ जेबायदि थगायदों, आंबो नोंखौ बिदि खालायगोन। आङो आंखौ जेबायदि खालामदों, बिराद दुखु।